Praise the Lord, hallelujah. Advance Christmas ni बयनिसिमबो गोजोननाय जासिबाय बे समाव आङो दायो नोंथांमोनजों इसोरनि राव दसे सम क्रिसमासनि मेसेज गुसुङै बुंनो सानबाय देवबार साननि फुंनि गोजोननाय बयनिबोसिम जासिबाय Praise the Lord आङो बे समावहाय जोंनि गेदेर रंजानाय फोरबो जिसुनि जोनोम साना खाथिसिम फैनायखाय रंजानाय गोसोजों बयनिसिमबो गोजोननाय होनायजों लोगोसे साफ्रोमबोनिसिम गोजोननाय बावहरबाय आरोबाव आङो जेसे बिजाबनिफ्राय फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों जेसे बिजाबनि 9 2 पद 6 पदनिफ्राय आं एसे बुंनो सानबाय बेयाव सिगांनो गोदोनि नाबिफोरजों जेसे नाबिमोनजों बुंजाखानाय बायदि जिसु ख्रिस्टनि जे सारिजानायनि सोमोन्दै 2000 बोसोरनि सिगां जिसु ख्रिस्ट जे दाबिदनि बेथलेहेम नोगोराव सारिजादोंमोन बे बिसोरो गोदोनो बनायखानाय बायदि जाफुंबाय दा बेखौनो आं एसे फरायनो सानदों 2 पदखौ फरायनि बेबायदि बुंदों 2 पदआव खोमसियाव थाबायग्रा फोलेरा गेदेर स्रां नुनो मोनबाय गोथैनि दरसि दलाबनि हादराव थाग्राफोरनि सायाव स्राङा जोंब्लावबाय बे जाबाय जिसु ख्रिस्टखौ बुंदों जाय मानसिफ्रा गोसोआव खोमसि गोसो लानानै बा पापनि बन्दियाव थानायफोर आरो गिलु बालु पापजों नासयजानायफोर आरो खोमसि दरसि दलाब गोथैनि सायख्लुमाव थानायफोरखौ जायफ्रा थैनायनि लामायाव थांबाय जों बाइबेलाव मिथिगौ जायफ्रा पाप खालामबाय पापनि फिथाइ थैनाय होनदों जायफ्रा बेबायदि खोमसि दरसि दलाबाव गिलिर गोसोजों बायदिसिना सैतानजों नारसिनजानाय बेबायदि मानसिफोरनि थाखाय मोनसे गेदेर स्रां पृथिबियाव थानाय जाति मानिफोरनि थाखाय मोनसे गेदेर स्रां नुजाबाय जोंब्लावबाय होनदों जों मिथिगौ दा बयबो बे सिजोनाव मोनफ्रोमबो गासै हादरावनो गासै न'खरफ्रावनो न'फ्रोमबो ख्रिस्टियान न'खराव मोनसे स्टारखौ नुदों हाथरखिनि जोंनायखौ नुदों बे हाथरखि जोंनाया जाबाय जिसु सारि जानायखौ फोरमायदों गेदेर स्राङा संसाराव नुजाफैबाय आरो जिसु ख्रिस्टआ गोथां इसोर बिदि सारि जाफैनोसै बियो बासायगिरि बेखौ फोरमायदों दा जों आरोबाव बे 6 पदखौ नायबावनि बेयाव बेबायदि बुंदों मानोना जोंनो लागै सासे हौवासा गथ'खौ जोनोम जाबाय सासे फिसा हौवाखौ जोंनो होनाय जाबाय आरो हादानगोरानि बिबाना बिनि फाफ्लियाव थागोन होनदों आरो बिनि नामा आसुरित मन्त्रि बोलोगोरा इसोर अनजिमा गैयै बिफा शान्तिनि राजा होनना बुङो बिनि मुंखौ माबायदि मुं बिलाय ना मा आसुरित मुं बियो जोंनि लागै बे बुहुमाव थानाय गासैबो जाति मानिफोरनि थाखाय सासे हौवासा गथ' जोनोम जाबाय बिनि नामा आसुरित आरो बिनि गासैबो पृथिबिनि देश मानिफोरनि रायजो मानिफोरनि गासैबो देश मानिफोरनि हादानगोरा मानिफोरनि देशखौ सासन खालामग्रा मानिफोरनि बिबाना बिनि फाफ्लियाव थाबाय बिनि अधिकारनि सिङाव थाबाय जेसेबां हादोरफोर दं पृथिबियाव गासैबो हादोर मानिफोरनि बिबाना अथरिटिया बिनियाव थाबाय दा बियो जाबाय बेखौ मा होनो आसुरित मन्त्रि गासै बुहुमनि सोमोनांथाव सासे मन्त्रि ओरैबायदि बोलोग्रा मन्त्रि अनजिमा गैयै बेनि रायजो सासन खालामनाया माब्लाबाबो जोबनाय नङा बुहुमा धंस जाजासे पृथिबि जोबजासे बिनि सासन खालामनाय गासै मानसिफोरनि सायाव धार्मिक खोथायै नंगौयै सैथोजों बिनि सासन खालामनाया थागासिनो दं आरो थालांबाय थागोन अनजिमा गैया एबा जोबनाय गैया दा बियो जाबाय आसुरित मन्त्रि बोलोग्रा आरो अनजिमा गैयै शान्तिनि राजा बिफा मुं मोनगोन नों लोगोफोर दा बेनिखायनो बे आसुरित संसाराव मानसिफोरनि सासे बासायगिरि मानसिखौ बासायनो बे संसाराव फैनाया सोमोनांथाव
जों जायफ्रा बे जिसु ख्रिस्टनि गाहाम रादाबखौ बिनि गाहाम रादाबखौ जायफ्रा जों फरायबाय जायफ्रा खोनासंबाय बिसोर बेसे सुखि जों रंजानांगौ मानोना जोंखौ पापनिफ्राय बायग'नो थाखाय जोंखौ पापनि बोलोनिफ्राय सैताननि बोलोनिफ्राय गाज्रिनि बोलोनिफ्राय जोंखौ बासायनो थाखाय जिसु ख्रिस्टआ सासे मन्त्रि सासे राजा सासे हारांगोरा बे संसाराव फैबाय बियो आसुरित गुरै मानसि बियो अनख बियो जोंनि आसुरित बिफा बे सोमोनांथाव इसोर बिनि दैदेननायाव जों बयबो थानो लोगोफोर आरो बे जोंनि सोरगोनि लामा होनना बुंदों जिसु ख्रिस्टआ सोरगोआव थांनायनि लामा पापनिफ्राय निमाहा मोननायनि मोनसे लामा गोजोननायनि मोनसे लामा गोजोननायनि इसोर पापनिफ्राय बासायजानायखौ होग्रा इसोर बिनियाव गोथां दङ बिनियाव जोबनो गैयै गोथां दङ जिसु ख्रिस्टखौ जायफ्रा फोथायबाय बिसोरो सोरगो रायजोनि अधिखारि जाबाय दा बेनिखायनो लोगोफोर बे जिसु ख्रिस्टखौ जों फोथायनि आरो बेखौ जों जोंनि गोसोआव सारजाहोनि 2000 बोसोरनि सिगां जिसु ख्रिस्ट दाबिदनि बेथलेहेम नोगोराव मारियामनि गोरबोआव सारजाबाय मोसौ गलियाव सारजाबाय जेब्लानाखि नाम लिरजानो थांदोंमोन बे समावहाय जसेफ आरो मारियाम जेब्ला नाम लिरजानो थांदोंमोन दाबिदनि बेथलेहेम नोगोराव बिसोरो बेबायदि सारजाबाय जुदाइनि बेथलेहेम नोगोराव थांनाय समाव हरखाबै जोनोम जानाय समाव सनायखाय जोनोम जाबाय मोसौ गलियाव आरो नावद्रायाव गथ'खौ फुथुना दोनबाय बेबायदि आसुरित इसोरब्लाबो बे मोसौ गलियाव जोनोम जानानै नावद्रायाव फुथुजाबाय लोगोफोर दा बेखायनो जोङो दिनै 2022 बोसोराव जों साफ्रोमबोनि गोसोआव फोरबो जिसु ख्रिस्टआ जोनोम जानो हानाय बायदि जों बेखौ जोंनि गोसोआव सारजाहोनो हानाय बायदि जों दानिफ्रायनो प्रिपारेसन जानि लोगोफोर जोङो माबायदि फोरबोखौ बरायगोन माबायदि जों बिनि मुंखौ बाख्नायगोन माबायदि जों बेखौ वेलकाम खालामगोन जोङो थाम थिम जानि जोंनि जिउफ्रा बासायजानायखौ मोननो हानाय बायदि मानोना बियो बासायगिरि जिसुआ बुंखाबाय आंनो लामा आरो नंगौ आरो गोथाङा आंजों नङाब्ला रावबो आफानि सोरगोआव सहैया होननानै दा बेखायनो जोङो बे ख्रिस्टमास सिजोनाव जों बयबो मा गोनां मा गैयै साफ्रोमबो जों फोरबोखौ मोजाङै जों वेलकाम खालामनो हानाय बायदि जों बेखौ मोजाङै सारजाहोनो हानाय बायदि जोंनि जिउफोरखौ जों थामथिम खालामनि आरो जों गुरै जानानै जों इसोरखौ खुलुमनो सेस्था खालामनि लोगोफोर थेंक इउ जे बयनिसिमबो बे देवबार साननि मोनसे गिदिर रंजानाय ख्रिस्टमास एडभान्स ख्रिस्टमासनि मोनसे गोजोननाय गाहाम रादाबजों लोगोसे दिनैनि आङो बे गुसुं इसोरनि राव बुंनायखौ नोंथांमोननिसिम बेयावनो दोननो सानबाय जोंनि बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि जे जोनोम जानाय दिना बिमायनो खाथि जाबाय जों दानिफ्रायनो थामथिम जादोनि जोङो फोरबोखौ मोजाङै बरायनो हानाय बायदि प्राइज द लर्ड हालेलुया बयनिसिमबो एडभान्स ख्रिस्टमासनि गोजोननाय बावहरबाय आरो बयखौबो आंनि गोसोनिफ्राय बरायबाय